लोगोसे बिथाङा जोंनो होनायनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावहरो। जों बयबो मिथिगौ जे बर' हारिया दिनैसिम मोनसे सोद्रोम हारि एबा दिनैसिम जिखिनि जोङो सभ्यताखौ लानानै जों गिबियाव मुं मख'नांगोन बे संस्कार आन्दलननि एबा धोरोमनि बिथिङाव बर'नि गेजेराव जि माखासे गुलाय गुजाय बा बर'नि माखासे कुसंस्कारफोरखौ फोजोबनानै गोदान मोनसे संस्कार जोङो थारमाने समाबो खोब सुंद' जानायलाय मोनबा बेबायदि मन्दिर हाबगोन सारा जोंनि उनावहाय जयगपुरनिफ्राय केटलिगुरिनिफ्राय आरोबाव खोदुमगुरिनि जागोन दिनेशपुर बेबायदि दङ प्रग्रामा दिनै सानसे औ दिगलपानियावबो दङ दा बेनिखायनो जोङो एसे हरदर खालामनो सानदों आं बे गेदेर गिदिर गोलाव आरो जोंनि बेयाव थानाय माने आलासि दुमसि फैबा जों मिटिं खालामनो हानाय दा नैबे अबस्थायाव थानाय जिथुनाखि मन्दिर बे मन्दिरा जोंनिफ्राय केटलिगुरि गामिनि साफ्रोम आइ आफा माइनाव लाइनि आरो जोंनि थानसालि सामलायग्रा बयनिसिमबो आङो साबायखर बावहरबाय। जों बयबो मिथिगौ बे बाथौ धोरोमा बर' बे धोरोमखौ जों धोरोम हिसाबैल' लायाखै जोंनि बाथौआ थानायनि थाखायनो जोंहा बर'नि माहारियारि बाद थांना दङ। बाथौजोंनो दिनै दख'ना आर'नाइ गामसा खाम जथा सिफुं सेरजा गासिबो थांफाजोब्बाय गतिके जोङो बेखौ धोरोम हिसाबैल' लायाखै बिराद गिदिर मोनसे अनुस्थान नुयो बे अनुस्थाननि गेजेरजों बे बर'नि गासिखौबो जों आंगो गावनिखौ जों हमथाना लाखिनो हादों सेन्स अफ बिलंगिंनेस जों जायखौ बुङो गावनिखौ जों जेब्ला हमथाना लाखिनो हागोन बेजोंसो गावनि सिनायथि थामोनथा बे रोखा जायो दिनैबो जोंहा बे बाथौ आरो उन्दै उन्दै फरायसा लोगो नोंथांमोन आं गिदिर गिबियाव नोंथांमोन बयनिसिमबो आरो नैबे समाव आङो सिनायथि होनो सानबावदों बोसोनगिरि बाथौ जोंनि बे समाव बिथांमोना बिथांखौ गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय बयनिसिमबो जायफ्रानिखि जि दानो गोसो बिथांमोननि ट्रेनिंनि जों बेबस्था खालामनो बेखौबो जों खालामनो हायो आरो नैबे थाबै बेयाव माबायाव सानखाथियाव बाथौनि जिथु थानसालि दङ बेयाव बिथांमोना आंनो बेखौ बेबस्था खालामना होगोन सानबाय जे जोंनि दा नैबे अबस्थायाव थानाय जिथुनाखि मन्दिर बे मन्दिरा जोंनिफ्राय 25 बोसोरसो जाबाय लुनाया दा 25 बोसोर जानायलाय दा जोंनि रायजो राजाफ्रा जि समाव जोंना फोरबो जायो अब्ला जोंनि बेबायदि जिरायनानै थानो जोंनो जायगा गैयै जायो आरोमा दा ओंखायनो जोङो सानदोङो